रन्जन दैमारि 20 तारिख नभेम्बराव हियारिं जुदि बेल गबोयोब्ला बिथांमोननि मददजों गबोयोब्ला बेवहाय जोंनि दिपरा मेक्सिन दिपिया जोङो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन केम्पिं खालामदों केम्पिंआव बेखौनो बुंदों माने रन्जन दैमारिखौ सफगोन जों सरकार फैयोबा दिनै बे बाथ्राखौ बुंदों दिनैहाय इउपिपिएल सरकाराबो दिनै 4.5 बोसोर जालांबाय जोबनोसै थामसानो नाथाय सरकार जासियावबा सिगनेटरि सरकार हिसाबैबो दिनै फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ दिनै जेलनिफ्राय उदांफ्राव लाबोनो हायाखै दिनैहाय नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि आन्चलिक मुंख्लं फेमिलिया बेयाव मोनसे आन्चलिकनि सिङाव थानायखौ लानानै दिनै सावरायनाय जादों बे सावरायनायावबो आंखौहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों इउनिटि फराम एक्सन दिपनिफ्राय आरोबाव बाहागो लानो हाबावदों जोंहा इउनिटि फराम एक्सन दिपनि दिदोम आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी दिनै बिथाङाबो दिनै बाहागो लानानै दिनै बेवहाय भिक्टिमाइज फेमिलिजोंहाय सुखु दुखु रायलायनाय जादों दिनै जोङो दुखु मोनदों जे 4.5 बोसोर जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जाय बिटिआर सरकार सलायदों दिनै बिथांमोना दिनै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांनाय 30 बोसोरनि दावहा नांनायाव जिउ होलांनाय बिथांमोननि थैनायनि मुङाव दिनै जोङो 3111 जन मुंख्लंफोरनि मुङाव जिबायदि फैसा होनांगौमोन बेखौ जों 4.5 बोसोराव जोङो दिनै जों होनायखौ जों नुवाखै मात्र बेखौल' जों मिथिगौ 500नि बारा 550 जागोन बेखिनिया दिनैहाय मा होनो एक्सिस माबा हिसाबै मोननाय जाबाय मुंख्लंफोरनो होनाय जाबाय बाखि दिनैहाय 250निबो बारा दिनै दंबावो दिनै बेखिनिखौ मोनहोनो हायाखै बेनिखायनो दिनै बिथांमोना बेफोरबायदि बुस्थुखौ दिनै बेबायदि थाखा फैसाखौ मुंख्लं न'खरफ्रा मोनला बा जाफुङा बेखौ लानानै दिनै बिथांमोना इउनिटि फराम एक्सन दिपनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बेवहाय सावरायनायावहाय जोंखौ दिनै लेंहरदों बे सावरायनायाव दिनै जोंबो जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन दिपआ 2 बोसोराव जों मा मावलांखो मा मावाखै दिनै जोङो आसामनि चिफ मिनिस्टारजों जों खेबसे सावरायनानै जोङो दिनै मा रिजाल्ट मोनखो आरो दिनै बिथाङा जोंनो मा होनो नागिरखो आरो दिल्लीयावबो जों थांनानै दिनै जोंनि बिनि समस्याखौ लानानै इउनिटि फराम एक्सन दिपआ दिनै सरकार थासेयावबो दिनै जों मानो गसंनानै जों मानो खामानि मावनो गोनां जाखो बेखौ लानानै दिनै जों गोबां बेवहाय भिक्टिमाइज फेमिलिजों बेवहाय दुखु सुखु जों शेयार खालामलायनाय जादों जों बेखौनो बुंदों आसामनि CMआ थांनाय 21 तारिख सेप्तेम्बराव रायलायनाय दिनखालि बिथाङा बुंदों जे रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो 676 जन रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावहाय 620 मुंख्लं न'खरनो दिनै बिथाङा होनायनि बाथ्राखौ बुंदों बे जेला रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो दिनै एक्सरेखौ होनायनि बाथ्राखौ दिनै बिथाङा होनाय लगे लगे दिनै जों गोजोनदों आरो बेखिनि बाथ्राखौनो दिनै जोंनि बाव शेयार खालामदों 620 जनखौहाय हयथ' जानुवारि फेब्रुवारिनि गेजेराव दिनै CMआ बुंनाय बादिनो जों मोनहैनो हागौ बेखिनि बाथ्राखौ दिनै जों शेयार खालामदों आरो बे 620 जनखौ होखांनायनि उनावनो आरोबाव दिनै CM सारा दिनै बुंबावदों 1450 जन आरोबाव सुकुटिनि खालामनानै थाबैनो होबावनायनि दिनै बाथ्राखौ जोंनि इउनिटि फराम एक्सन दिपनो बेखिनि मेसेजखौ दिनै बिथाङा CM सारा जोंनो मेसेज होदों बेनिखायनो इउनिटि फराम एक्सन दिपआ आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम फोथायनाय थादों जे गाव जिबायदि खोथा बुंदों बेखौ जाहाथे टाइम टु टाइम मावफुंलांगोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथांनि बुंनाय बाथ्राखौनो दिनैहाय नैबे पाटगावनि कमिउनिटि हलाव थानाय मिथिंआव नुजाथि फैनाय मुंख्लं फेमिलिफोरनो दिनै जोङो बेखौनो फोरमायदों जोङो मोनहोनो हानायखौ जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन दिपआ नाजालांबाय थागोन आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायनि गेजेरजों जोंबो बिथांमोननि मददखौ लानानै जेसेबां हायो एसेबां जोङो मेंनायखौ दोनथ'नानैब्लाबो हर सान दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै जोङो नाजाथाबबाय थादों बेनिखायनो दिनै जोङो भिक्टिमाइज फेमिलिखौ धैर्य आरो खस्थ' खालामथ'नो थानो थाखाय जों खावलायदों इउनिटि फराम एक्सन दिपआ जेसेबां हायो एसेबां जोङो नाजाथाबबाय थादों बेनिखायनो जोङो नाजानायनि फिथाइखौ जों मोनहोनो हागोन जों बेखिनिखौ मिजिंथिदों बेनिखायनो दिनैहाय बिथांमोना जोंनि सायावनो आसा खालामदों आरो जोंनि सायावनो फोथायनाय थादों आरो जोंखौनो जों खावलायदों बेनिखायनो जोबथानायाव जों बेखौनो बुंदों जेरैखि जायाबाबो जोंनि 30 बोसोर दावहा नांनायाव बेसिकेलि फार्स्ट प्रायरिटि हिसाबै मुंख्लंफोरनो जों मोनहोनांगौमोन होग्रोनांगौमोन बेखिनि होफुंनो हायैनि थाखाय जों दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखिनिखौ जोङो अरायसम इउनिटि फराम एक्सन दिपनिफ्राय जाफुंहोनो थाखाय
दिनै जों बिथांमोननो जों खोथा होबाय आरो बे खोथा होनाय मथेनो जोङो इसिबाङैनो डेभेलपमेन्ट एक्सन डिपिआ बयनिबो बारग' एनडिपिफोरनि सहाय मदद लानानै भिक्टिमाइज फेमिलि न'खरनिफ्राय सहाय मदद लानानै जोङो अरायसम मा होनो मावफुंनो हागोन मदद होलांनो हागोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिनाय थादों जिहेथु सिडली उफ्रा बिसायख'थिनि जिहेतु दिनै जादों दा बे बेलायावहाय गोबां जोंनि बिटिसि हालामाव मोननै रिजनेल पलिटिकेल हान्जा दङ नंगौ जोंबो खोनादों ससियेल मिडियायाव जोंबो नुबाय थादों जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ लानानै बाखि जेलाव थानाय लिडार किडार्सफोरखौ लानानै एनडिपिनि माखासे समस्याफोरखौ लानानै माखासे पलिटिसियान हान्जाफ्रा दिनैहाय नंगौ केम्पेइन खालामदों केम्पेइनाव बेखौनो बुंदों माने रन्जन दैमारिखौ सफैगोन जों सरकार फैयोबा दिनै बे बाथ्राखौ बुंदों दिनै जोंनि इउनिटि मिक्स बेखौनो जों बुंनो नागिरदों जे बिथांमोना दिनै गोसो गोरबोजों बुंदों ना गोसो मा होनो गोसो नंखाय बाथ्रा बुंदों बेखौ दिनै जोङो साननो लुगैया खारना जाबाय मा दिनैहाय इउपिपिएल सरकाराबो दिनै साराय बोसोर जालांबाय जोबनोसै थामसानो नाथाय सरकार जासेयावबा सिगनेटरि सरकार हिसाबैबो दिनै फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ दिनै जेलनिफ्राय उदांफ्राव लाबोनो हायाखै 56 लिडार आरो किडार्सफोरखौ दिनै उदांफ्राव लाबोनो हायाखै आरो बाखि जेसेबांनाखि एनडिपिनि समस्याफोरखौ दिनैहाय जेबो मोनबो दिनै खामानि मावनो हायाखै नाथाय बिथांमोना दिनै बे इलेक्सन समावल' दिनै एनडिपि नामखौ लानायनि थाखाय जोङो इउनिटि मिक्स एनडिपिआ दुखु मोनदों मानो होनबा गोसो गोथारै मावोब्ला जों लानायखौ जों जेबो मोना खिन्थु बिथांमोना दिनै गोसो गोरबोजों नङा थगायल' जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि प्रेसिडेन्ट गोनां रन्जन दैमारि नामखौ लानानै दिनै रायजो राजानाव भट बिनि थाखायल' दिनै पलिटिक्स खालामदों जों बेखौ नुयो आरोखि बेनिखायनो इउनिटि मिक्स एनडिपिआ जों दिनै बुंबाय थादों सिगाङाव बुंबाय थादों जाहाथे जोंनि एक्स एनडिपिखौ लानानै जाहाथे राजनिति खालामनाङा आरो पलिटिक्स खालामनाङा बेखौ जों दिनै दुखु मोननाय फैदों बेखौ जोंबो खोनादों खिन्थु एक्स एनडिपिनि बाथ्राखौ दिनै बिथांमोना जों खोनायाखै नोंसोरो दिनै सोंदों खिन्थु जों दिनै बेखौ बास्तबाव जों मिथियाखै खोनायाखै क्लियार नङा खिन्थु नोंनि सोंनाय मथे जुदि बिथांमोना जुदि एक्स एनडिपिनि समस्याखौ बिजेपिआ जुदि 2025आव जुदि इलेक्सन गेलेनायनि सिगां जुदि एक्स एनडिपिनि समस्याखौ गासैबो समस्याखौ समाधान खालामना होजोबोब्ला दिनैहाय नैबे पाटगाव कमिउनिटि हलावहाय दिनैहाय माखासे मुंख्लं न'खरनि सेरफांगुरि आनसलिकनि फेमिलिफोरखौ लानानै बे सावरायनाय जादों दा बे सावरायनायाव दिनै मुंख्लं न'खरनि जुदि फेमिलिफोरनि मोखांखौ दिनै जोङो नायनो हायाखै दिनै माबायदि दिनै बाथ्राजों बिथांमोनखौ गोजोन होनो हागोन दिनै माबायदि बाथ्राजों बिथांमोनखौ जों माबायदि सान्थि लाखिनो हागोन बेखौ दिनै जोङो दुखुखौनो जोङो लाख'नो हायाखै बिथांमोनखौ दिनैहाय सान्थि होनानै जोङो माबायदि लाखिनो हागोन बे बुस्थुखौ दिनै सानबाबो आखलखौ मोनाखै जुदि बिजेपिआ गावसोरनि खोथा बुंनाय बायदि जुदि 2025नि सिगां एनडिपिनि गासैबो समस्याखौ लानानै जुदि A to Z मावजोबना होनो हायोब्ला रन्जन दैमारि 20 तारिख नभेम्बराव हियारिं जुदि बेल गबोयोब्ला बिथांमोननि मददजों गबोयोब्ला बेवहाय जोंनि इउनिटि मिक्स एनडिपिआ जोङो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन आरो बिजेपिआ जोंखौ मदद होयोब्ला जोङो बेवहाय इउनिटि मिक्स एनडिपिआ जोङो सापर्ट खालामगोन खिन्थु सापर्ट खालामनायनि सिगां गासैबो खामानि जाजोबनांगोन गासैबो खामानिया मोगथां महर मोनग्रोनांगोन अब्लासो इउनिटि मिक्स एनडिपिआबो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन 2025नि सिगां जुदि फैयो जों बेखौ सापर्ट खालामगोन